सबाइजार सोरगोयारि एकेन बसुमतारी मेमोरियल फुटबल टुर्नामेन्ट। चिरां जिल्लानि बिजनी महकुमा सबाइजार रुरेल स्टेडियाम एबा गामियारि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों सोरगोयारि एकेन बसुमतारी मेमोरियल फुटबल टुर्नामेन्ट खुंनाय जादों। दिनै 15 आगस्त भारतनि 76थि उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। गासै मोनब्रै हानजाफोरा बे फुटबल टुर्नामेन्टआव बाहागो लादोंमोन। जोबनायाव नांदरबारि गामिनि हानजाया टाइब्रेकार गलजों सबाइजार आन्सलिक बड' क्लाबखौ फेजेननानै देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि बे एकेन बसुमतारी मेमोरियल फुटबल टुर्नामेन्टआव देरहासार जानाय हानजानो 7,000 रां आरो फाइनालाव जेननाय हानजानो 5,000 रां होनाय जायो।